जों दिनै साइमानो बै साबता हांग्रा जोंनि हानि बुबाग्रा जोंनि तेरामाथानि सुप्रिमो जोंनि बुबाग्रा फ्लाइट दंमोनलै बै साबता जागोन बहाय सफैनाय आं दंनो फैनाय बुबाग्रा फेसार नङा फेसार बे बहाय थांनि बहाय दङ बबि नांगौआव सफैनाय जों दंनो साइमानो बोसोरनि 26 एप्रिल पार्लियामेंट्री इलेक्शन नंगौबाथ' इस्ट कन्स्टिट्यूंसी खालायो जों जोंनि प्रार्थी एबा जोंनि कैंडिडेट जोंनि स्वयं जोंनि हानि बुबाग्रा जोंनि बाय जोंनि महारानी कीर्ति देबबर्मा ब जोंनि नरकनि जलदनि जोंनि प्रार्थी एबा जोंनि कैंडिडेट बुस्थुनि सायाव जों साइमानो गोबां बर' थांनांगौ नंगौ साकरा गोबां बर' सुंदना आसन दिन तेरामाथा खेले दमाने दिनैतानो हताचा बीजेपी न जोंनि भोट होनाय दं जोंनाबो क्लियार मा खायनाय सिगां जोंना बुजिनाय नरक दिनै बुजि थांगांके गामि गामि आमसे थाङै नरकाव पिरि माने गाबो बुजों महाराज जेदिन থেকে तिबारमाथा चेंगो जों जतर साइमानो ताम आगरतला ताम खुमुलुं ताम खुवाई ताम जुलाइबारि ताम साब्रुम ताम रिसमु ताम मनो ताम शान्ति बाजार बसब समनो कक्टासन साव जे नेशनल पार्टी चिनि प्रसार सेक्टर लिमानाय जे नेशनल पार्टी चिनि प्रसारनि जों जे दुख कष्ट बिबान माने दमाने जों आरो याव सलाबागै जे नेशनल पार्टी सलिटेन होनाय जों आ पार्टी बाय जों थाङै एलायन्स होनाय एबा जों बर' बायदियै जों बुट पासानायनि जों महाराज साजाबतावो नरना कयेकदिन सिगां दिल्लीआव स्वयं जोंनि होम मिनिस्टार जोंनि इन्डियानि जोंनि भारत हानि होम मिनिस्टार ब स्वयं प्रेस मिट खायो आबो जोंनि सीएम सार थांजा दिल्लीआव जोंहाबो गरमआव जों आङो स्ट्राइक खायदोंमोन जों स्वयं लोकासनो रिटेन जोंनि होम मिनिस्टार जों रैखा चिन्ति भाषानि जे जों आसे बसर जों डिप्राइभ दंमानि से 25 बसर 35 बसर जों से सीपीएमनि आमालाव जों बसर थाखै दंमानि सीपीएमनि आमालाव जों भाषायाव जों दिनै दै गाहामाया लामा गाहामाया स्कुल गाहाम करै हस्पिटाल गाहाम करै साख्रि करै जुबक करमा बिएपा एबा क्लाजा दङ जों बरनो जों साख्रि निया जों आमरनो बादिनो जों सेफगार्ड जों रक्षा माना बागै जि बुबाग्रा स्वयं थाङै दिल्लीआव एग्रिमेन्ट खायथ'बोय जों तिब्रासाराव अय इलेक्शन थांमोन याखौनो 6 मासनि बिसिङाव जोंनि तिब्रासाराव जों सेफगार्ड नालाय एकमात्र जों बुबाग्रा लिडारशिपआव जों बुबाग्रानि याखै जों बुबाग्रानि सामप्लिनि दंखांगे जों तिब्रासाराव जों जब सानाय मानायनै जों दिनै जों खा कागा जों हिमि दावदै दंसं गोबां फरायफोरखौ सानाय फाइनाल इलेक्शनाव जों डाइरेक्ट जों फाइट खालामबायनाय सीपीएम बाय सीपीएम कांग्रेस नि एलायन्स इन पाकिस्तान बोथ इंडिया ब्लॉक एलायन्स नरको बुझते खायो गोबां आइडिया सीपीएम फाइट भर दंमानो कांग्रेस नि फाइट भर दंमानो से 25 ता बছর सीपीएम कांग्रेस रिफ्री लाइमान केबल लॉक खामग्रा केबल बुसाइ खिगा केबल बिहि खिगा केबल बुसापुति खिगा से सीपीएम बाय कांग्रेस 25 ता बছর नासी बायनाया रिफ्री लाइया तो लाइया लॉक सम लाइया बरा पुता लाइया बेयाव दिनै बर्जिन एलायन्स इन पुरबासमा दं दाबले दिक्सन जों अरेन्ज न्यूज मेमा थांनाय 26 एप्रिल सीपीएम पार्टीनो जों दामाना जात फेमार हायसे जों बरनो दाबार दिनै जों टुबाय दिनसिनो कायसे जागा अवेस आसि सा बसै दङ कायसे जागा सिलबार दङ सीपीएम बाय कांग्रेस को ओ त्रिपुरा जों नील बेमार जों दिनै दिनै समाजखौ जों मावबाय जों मा जागानांगौ जाय कांग्रेस लिडार सीपीएम लिडार खालामनो साव गणतन्त्र बासिनाय देशखौ बासिनाय दङ जागाफोराव सावहाय जों सब जायगायावनो अपमान साव नर संविधान बासिनो देश बासिनो चिनि त्रिपुराखौ दिनै दैमान गैया चिनि त्रिपुराखौ न' गाहाम करै स्कुल गाहाम करै लामा गाहामनाया जों नरक त्रिपुराखौ गाहाम करै थालिया नरक देश बे वासुना नै लाबोदों बुसन देश बे वासुना परा गाहाम आवदों दङ आत्मा
CPM Congress जों फुलुमन मारनो हायो एकमात्र जोंनि जेटक केन्डिडेट जोंनि जे प्रार्थीफोर जों 26 एप्रिलाव गोबां भोट होय जों रेकर्ड जों इन्डियायाव जों फुलुमन सारा इन्डियायाव जों दिप्रासाव जों बुबागा जों फुलुमन जों दिप्रासाव मिलुय जोंनि केन्डिडेट जों रेकर्ड जों पारिकानो सारा इंडिया जों खबर होनांगौ बुझो जों जे एग्रीमेंट खालामनानै जों जे एग्रीमेंट खालामनानै पलिटिक्स सिगां जोंनि जेटा प्राकृतिक महरानि पोस्टाव इंटरभिउ साव आं जे दिनै एमपि नि दिल्ली थांनाय सर्वप्रथम सामुंनाय आ एग्रीमेंट नंगौ इमप्लिमेंट खालामनाय रिपोर्टखौ उजाता बुझो जोंहा बै 26 एप्रिलाव गोजा उपुर कर्म कोनो ताहानि एकमात्र थांगासिन बुबाग्रा लिडारशिप जोंनि जे जयेन्ट केन्डिडेट तीनटा पार्टीनि आइपिएफ तिरमथा बिजेपि जे मिडु गेटिं प्रार्थीनो पद्मफुल जों बुथ होय जों 4 जन 6 जुलाइ